ลาพาลายว่าฮัลโหลมาที่นั่งเดิมพี่น่ะเนี่ยbisa kemesan na empat Hello लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिनि बरायफिनबाय गिबियावनो गोथार बाथौ साननि मुङाव बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय जोंहा माजबाद आनसलिकनि सिङाव मैयानिफ्राय मोनसे प्रग्राम जागासिनो बाथौ धोरोमारिफोरनि मैयानि प्रग्रामा जोबनानै थांबाय दिनै जिहेतु बाथौ सान गोथार बाथौ सान हिसाबै दिनै मोनसे प्रग्राम लादों गामियारि हिसाबै जोंहा मोनफ्रोमबो गामियाव मोनसे माने हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों जोंहा दायो रेलि दङ जोंहा दायो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनसे आयदा हरखादों आरो मा दिन्थिफुंनांगौ स' भिडिअखौ नायबाय थादो बिराद इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों स' भिडिअखौ नायलांबाय थादो नै जोंहा ओंखारजेनबायानो मैगं खानाय माबा गोलदों मा होनो मैगं खानाय फाला ओंखारबाय जों गामिनि बिराद बुरजा जागोन गासै 40-50 मैगंखौ खागोन लाफा खागोन लाइ खागोन माना मुनि थास' बिथुरि खागोन जोङो गासिबो खागोन आरो ना मा मैगं गोथांदों बेखौनो खागोन दा नै इथिं आगोलथिं नायनो हागोन मोनफैजोब्बाय नै इथिं बहुत लेट जाबाय फैनाया मोनफैजोब्बाय नैयाव जोंहा प्रस्टिं जागासिनो जोंनि जितु पेरेड कामान्डार दा बिथांखौ दिनैनि बे जाफादेर होनायनि हाबाफारिखौ फोजोबना होनो थाखाय जोङो आफादखौ गुरै खावलायनाय थाबाय दा जोंहा दसे उनावनो जि हारिमु हानजा सुरनाय बेयो जानानै थांसिगोन आसा लोगोफोर नायबाय थादो जोंहा बिराद इन्टारेस्टिं जागोन माखासे जाय हिन्जाव गोदान सोरबा नांगोल बानगोन सोरबा हाबानि बानलांगोन सोरबा मैगं खाहैगोन स' नायबाय थादो भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जागोन जोंहा दसे उनावनो जागायगोन माने रेडि जाथ'वाखै आरो ना एसे लाइनाव थागासिनो लाभ मारबाय खदाला फैबाय दे जोंहा गोबां मानसियानो एसे बाहागो लादों नालाय एसे लाइनखौ मेनटेन खालामग'नो हायाखै गोबां हाजार मानसिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों जोंहा नै नोंथांमोना मा खालामगोन आलि जोंहा मैगं खाग्रा हान्जा इसोर
दा जोंहा जि कालचारेल रेलि बियो जोंहा स्टार्टिं जाबाय दा नोंथांमोना नायबाय थादों आं एकदम गासिबखौबो फारि फारि देखायजोबगोन दा एसे भिडिअआ गोलाव जागोन आरो ना दा फारि फारि देखायजोबगोन आं नोंथांमोननो फारि फारि देखायजोबनो नाजागोन थ' नायबाय था भिडिअखौ जा गोबां हाजार हाजार मानसिफोरा बेयाव बाहागो लाफैदो जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि सिजौ सिरि सिरिबा थाइगिर खङा खंबा सिफुं गुदुं गुदुंबा मोनसे सोदोब बिरावा फंबा जय भगवान बाथौनि जय भगवान बाथौनि जय भगवान बाथौनि सागि हेलौ मादि नांदों फैनानै मोजां नांदों बैसागु मोसानो फैदों जों बैसागु मोसानो ना ओमफ्राय बबे गामिनि जोङो सेनं नाहरबारि गामिनि अके नै सेंग्राफोरनि क्रास सागे जोंहा मानसिफोरा अभारद्राय जाबाय दा माने लाइनखौ मेनटेन खालामगनो हायाखै आरो ना एसे लाइना एसे माबा जादों रंजालि बैसागु मोसानाय
गुरनाय नै ना गुरदों ना मोनदों ना मादैमोना मोनदों एंखावरि गांजेमा बा ना मोनदों ना मादै मोनदों ओइथिं जोंहा नांगोल जेखाइ खबाइ लानाय आरो ना गुरनाय ना मैगं मा मैगं मोनखो लाफा लाइ बा बा बिराद गोलाव थांबाय भगवान गोलावथार दा नोंथांमोना नायनो हागोन जोंहा गोबां हाजार मानसिफोरा बेयाव बाहागो लादों दा आंबो गामिजोंनो थाफानांगौमोन आरोना थेवब्लाबो आं नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो दिनै गामियाव थायासै एसे साइड जानानै थाबाय नायबाय थादों भिडिअखौ गोबां
अनसाय नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि नांदों एकदम हेपि गोजोननाय मोनदों गोजोननाय गामि लामाबारि आखला जिउसुन गामि नायदो माबायदि समायना रमायना रमायनाथार ना जोंना कालसार दिन्थिफुंनाय आरोना दे आंनि चेनेला आंहाबो चेनेल दङ मिस्टार अनसाय दैमारि ओके Oh my god, नोगोद गोलाव आं थांफिननायाव जाखावसिगोन दा आगोलथिं टाउन मोनहैलायबायदां Maiพี่เบ้बेयाव आर'जनि हाबाफारिमोन
Oh my god, biराद गोलाव. गोबां हाजार मानसि बे हान्जायानो जोबथा हान्जा सिफुं सेरजा आरो जथा दिन्थिफुंनाय. जोब्बाय गैला. गाजाने हुलुगुडी. बेयाव दुब्लियाव ओंखारहैनाय
धोरोम बाथौ धोरोम बाथौनि बर'नि गुदि धोरोम गुदि धोरोम गुदि धोरोम बाथौनि बर'नि गुदि धोरोम गुदि धोरोम गुदि धोरोम जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि बाथौ बान्दो बान्दोबा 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 बाथौ बान्दो बान्दोबा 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 जय आफा मोनसिंसिं बोराइनि जय गोथार सिजौ बरायनाय जय गोथार सिजौ बरायनाय जय आफा बोराइ बाथौनि जय आफा मातुर बोराइनि जय मातुर बरायनाय जय माइनाव बरायनाय जय बर' हाबानि जय बर' ना गुन्ने बुरजा मोनथारबाय दां जादे आलि दाननो फैदों सिंथन मा जादों खांख्राइ फिसिया मोनबाय नै मा मैगं मोनखो गेजेराव थास्रानोसैलां गासिबो नुनायनि गासिबनियाबो लाइ लाफा मानामुनि माबा
Lai mula. Hey, hey, hey! बिराद गोलाव लोगोफोर इदि देखायबाय थानो हाला भिडिअआ बिराद गोलाव जाखाबाय अलरेडि दा होमबा दिनैनि जि भिडिअमोन बेखिनियानोसै भिडिअआ बिराद गोलाव जाबाय नोंथांमोना मा भिडिअखौ माबायदि नांदों एसे कमेन्टफोराव फोरमायहरगोन आरो भिडिअखौ एसे मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामना लागोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय